खम्बल खम दामनि खम्बल होदोंमोन, खुन्दुं होदोंमोन, ओमफ्राय मुसारि होदोंमोन, सिखा रुवा सिन्थायनि बिसोर होदोंमोन। बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदिखौ लुबैयाखै आरो हामजायाखै आरो बिथांमोननि जेनोखि खम्बल खुन्दुंनि जेनोखि राजनिति बेखौ मोजां मोनाखै। खारन फोरखौ बिसोरो जायगा जायगा केम्प खालामनानै जौ लोंहोनाय, बेदर जाहोनानै देहाखौ नोरजिया खालामनाय, सोरबा सोरबा थैलांबाय, सोरबा थैनायनि लामायाव दङ। निसिमानि BPFनि अबस्थाखौ बा एक्जिस्टेन्सखौ बुंनो थाङोबा जोबोद मोजां नङा। दिनैबो नै दा बे गियान सोरां बिथांखिनि चेक राननायनि गेजेरजों दिनै 17 जनसो बायदिफ्रा BPFनिफ्राय जइन जाबाय जोंनाव। बेथ' गावसोरजों गावसोरनो दावराव दावसि जानानै दङ। पृथ्वीराज माने देब बेजों जालायगासिनो दङ, खाम्फा बरगयारी बिथांजों। दा बिथांमोननि गेजेराव माबा गुबुन हान्जाजों जानांगौआ दा गावनि हान्जानि बिजाथिनि गेजेर बा जेनोखि केन्डिडेट जानो नागिरनाय बिनि गेजेरावसो दा दावहा जागासिनो दं बिस्रा। गुबैयै बुंनो थाङोबा दिनैसिम आरोखि बोसोरथाम जाबाय जोंनि बिटिआर सरकारखौ दैदेनग्रा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैसिम जोंनि निसिमा समस्तियाव 600 जन जाबाय। प्रत्येक बोसोराव 200 करि माने गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो खनथाम जाबाय, 200 खनथामजों 600 बार जाबाय आरो 600 सात्र साथ्रिनो चेक होनो हानाय जाबाय। माने बेबायदिनो शिक्षानि मानदण्डखौ गोजौआव लांनो नागिरदों आरो बे बिटिआर ओनसोलाव थानाय बर' फरायसुला फरायसुलिजों लोगोसे गुबुन हारि हारिसाफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो जाहाथे गोजौआव जोंनि बिटिआर हालामाव जाहाथे गिदिर अफिसार जानो हायो बिनि थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों। दासिम जोंना सुपार 50 होननाय मोनसे बिथांखि दङ, मिशन सुपार 50 मिशन प्रमद बर'नि जेनोखि सिन्था, बिथांनि सिन्था मथेब्ला जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे UPSC परिखायाव मोजाङै उथ्रिनो हायो, UPSC परिखाखौ मोजाङै बारग'नो हायो, बिनि थाखायनो 11 मास जाय बिथांमोना सेलेक्ट जाबाय बिथांमोनखौ 11 मास माने कचिं होनाय जायो दिल्लीयाव। दासिमबो माने दिल्लीयाव दंहैयो, खननै जाबाय। थांनाय बाराव 50 जन आरो एबारबो 50 जन बिथांमोना कचिं लागासिनो दङ। आरो बे कचिं लानानै उनाव जुदि UPSCनि आन्जादाव जुदि उथ्रिनो हायोबा जाहाथे IAS IPS बा IRS जानो हायो, बे थांखिखौ लानानै बिथाङा बे मिशनखौ लानाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोंना आसामाव APSC परिखा होनो थाखाय SS अफिसार मोननो लुबैनानै बा मोनजानो लुबैनानै बा जानांगौ होननानै जोंना दा 50 जन सात्र साथ्रिया गुवाहाटियाव माने फ्रि कचिं लागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो मेडिकेलनि थाखाय 50 जन गुवाहाटियावनो कचिं लागासिनो दङ। आरो बे कचिं लाफुनाय समाव बा लाबाय थानाय समाव खुनु गार्जेना पेरेन्टसा बे कचिङाव थानाय जेनोखि थांनाय खरसफोर, बे खरसफोरखौ 1 फैसाबो बहन खालामनाङा बा बियार खालामनाङा। आरो बिनि अनगायैबो नै जोंहा बिथांनि बे मिशननि गेजेरजों क'क्राझाराव 50 जन माने इन्जिनियारिंनि थाखाय फ्रि कचिं होगासिनो दङ। आरो बिथांमोनहा जायफ्रा माने कचिं लादों बिथांमोनहाबो 1 फैसा न'खरनिफ्राय बिहरनो गोनां जायाखै। जानाय थानाय गासिबो फोरोंनाय लेखा गासिबो फ्रि मोनजोबनाय जादों। नोंथांमोना गोबां आसनिफोर खालामबाय, नाथाय BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि समाव खम्बल खुन्दुं जों रायजो राजाफोरनो लाबोबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना होनो हायाखै होनना बुंदों सार। बेथ' बिराद गोरलै बाथ्रा। बिदि बुंदोंबाथ' बिराद मोजां जादों बिसिनि समाव। नंगौ, जों बयबो मिथिगौ बे समाव बिसोरो खम्बल खम दामनि खम्बल होदोंमोन, खुन्दुं होदोंमोन, ओमफ्राय मुसारि होदोंमोन, सिखा रुवा सिन्थायनि बिसोर होदोंमोन। नाथाय जोंनि मानगोनां CM बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदिखौ लुबैयाखै आरो हामजायाखै आरो बिथांमोननि जेनोखि खम्बल खुन्दुंनि जेनोखि राजनिति बेखौ मोजां मोनाखै। खारन बे खम्बला बुंनो थाङोबा 200 मोननो हायो, मुस्रिखौ जों 90 थाखायाव मोननो हायो। खुन्दुङाथ' रं होयिसो आरो गोफोन, बेयो गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय कम्पानिनिफ्राय ओरैनो बिनानै लाबोनानै होलानायसो बेफोरो। आरो सिखा रुवायाथ' मा दाम? सिखा रुवायाथ' 50 थाखा 60 थाखा बेबायदिल'सो, बेफोरखौसो बिसोरो होनो रोंदोंमोन। आरो बिनि अनगायै बिस्रा माखासे मिशन दंमोन। बे मिशना जाहैबाय सेंग्रा लाइमोनफोरखौ बिसोरो जायगा जायगा केम्प खालामनानै जौ लोंहोनाय, बेदर जाहोनानै देहाखौ नोरजिया खालामनाय, सोरबा सोरबा थैलांबाय, सोरबा थैनायनि लामायाव दङ। बे मिशनाबो बिथांमोनाव दंमोन।
निसिमा हिसाबै BPF-नि जे पार्सेन्ट बेयो बेसेबांसो पार्सेन्टआव दं? निसिमायावथ' निसिमानि BPF-नि अबस्थाखौ बा एक्जिस्टेन्सखौ बुंनो थाङोबा जोबोद मोजां नङा। दिनैबो नै दा बे गियान सोरां बिथांखिनि चेक राननायनि गेजेरजों दिनै 17 जनसो बायदिफ्रा BPF-निफ्राय जइन जाबाय जोंनाव आरो बिदिनो गाबोन समनिहा बिदिनो डे टु डे माने जइनिंआ हाबाफारिया जागासिनो दङ। जायगा जायगा मोनफ्रोमबो प्राइमारियाव बेबायदिनो 50 जन 60 जन 100 जन 150 जन जागासिनो दङ। थाङै थुङै इलेक्सनहालागै बिथांमोननि जेनोखि सापर्टार बा बिथांमोननि जेनोखि BPF दोलोनि मावथि बिथांमोना थाहैगोन बायदिखौ नुनो मोनाखै। BPF-आ टिकेटखौ लानानै MPP सायख'थिनि जे टिकेट बेखौ लानानै गोबां दावराव-दावसि जानायखौ बेथ' गावसोरनो दावराव दावसि जानानै दङ। प्रिथिबिराज माने देब बेजों जालायगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथांजों। दा बिथांमोननि गेजेराव माबा गुबुन हान्जाजों जानांगौआ दा गावनि हान्जानि बिजाथिनि गेजेर बा जेनोखि केन्डिडेट जानो नागिरनाय बिनि गेजेरावसो दा दावहा जागासिनो दं बिस्रा। आरो गावजों गावनो न'खरावनो जुदि बेबायदि दावहा जाबायबा बा दावराव दावसिया जाबायब्ला आरो गुबुन सुथ्रुजों मा गुबुन माबाजों मा दावहा नांनो बिसोरलाय। बेथ' जेननायनि लामायाव फैखाबाय धंसमुखि बिसोरो।